खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामनि रायजो सभानि मोनथाम मासियाव बिटिआरनि बारग' सीएम प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बिथाङा बे मोनथाम मासिनि मादाव बिसायख'थि गेलेनानै देरहासारनो हानायनि उनाव रायजो सभानि एमपि फोरमान बिलाइ एबा सार्टिफिकेटखौ रिटार्निं बिबानगिरिनिफ्राय आजावबाय। बे फोरमान बिलाइ आजावनायाव प्रमद बर' बिथांजों लोगोसे एमपि जयन्त बसुमतारी, गबिन्द बसुमतारी, नीलेश सरगारी बिथांमोना जयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। इउपिपिएल दोलोनि प्रमद बर'नि ओएसडि राजु थाकाला बिपिएफ दोलोआव हाबफैनायखौ लानानै उदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनि गोख्रों अजद। बिथांमोना फोरमायथिदों दि राजु थाकाला बिपिएफ दोलोआव हाबफैनायखौ जों हामलायथि बावहरदों, नाथाय बिथाङा बिटिसिनि बिसायख'थिनि सिगाङावनो इउपिपिएल दोलोनिफ्राय ओंखारलांखानायसो। नाथाय बिथाङा इउपिपिएल दोलोनिफ्राय ओंखारलांनानैबो बिपिएफ दोलोआव हाबफैदों बुंनाया लाजिनांथाव। बिथाङा हाग्रामा महिलारिखौ नंखाय खोथा बुंनो थाखाय सिगांनि खोथाखौनो लानानै बिपिएफ दोलोआव हाबदों होननानै मिथिहोदों। आरो बिथांखौ जों मिथिगौ बिथाङा जोंनि बिटिसि ओनसोलनि थागिबि नङा होननानैबो गोख्रों अजद दैखांदों उदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनिफ्राय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ थांखिनानै मानहानि खालामना फोसावनायखौ लानानै आसाम पुलिसआ गासै 7 सुबुंखौ हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला आसाम पुलिसआ मोनानि समाव सिग्रोमनानै गिबि मन्थ्रिनि हेंथायै नंखाय फोसावनाय फोरमान बिलाइफोरजों लोगोसे चार्जसिटखौ हमनो हादों। हरनि 1:30 रिंगासो समाव गुवाहाटीनि डाउनटाउन एलेकानि साखाथियाव गंसे फ्लेटआव बे सिग्रोमनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन आसाम पुलिसआ। पुलिसआ बे सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां नंखाय फोरमान बिलाइफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो हाबावनाय बादिब्ला बे हमजानाय 7 सुबुंखौ कंग्रेसनि एमएलए डक्टर आसिफ महम्मद नाजारजों सोमोन्दो दङ होननानै मिथिहोदों। हमजानायफोरखौ फारियै रेकिबुल हक खान, अक्षय बरदलै, पि बरदलै आरो गुबुन सासेखौ जयनाल आबिद होननानै सिनायथि होदों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायजों लोगोसे बिटिसिनि गोबां जौगालु खामानि मावनायखौबो नुनो मोननाय जादों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाग्रा हस्टेल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे अन्थाइ खाम्फा बेखेवनायनि गेजेरजों गासै गंब्रै थाग्रा हस्टेल लुफुंगोन आरो बे गंब्रै हस्पिटालखौ गासै 29.89 कौटि रां बाहायनानै लुनाय जागोन होननानै मिथिहोदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बस्थायाव बुथारनानै सोनानै दोननाय थासारियाव सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला गलाघाटनि कामारबन्धानि आथाबारि बङालगाव मुंनि ओनसोलाव बे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बे जाथायाव बोलि जानांनाय सुबुंखौ राजु उरां होननानै मिथिहोदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला नखरनिनो बिफा आरो बिबथैयानो जयै लोगो नांनानै बुथारनायनि सन्देह खालामदों। पुलिसआ बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव जाथायथिलियाव थांनानै दायनिगिरि बिफा बबाइ उरांखौ एरेस्ट खालामदों, नाथाय बे जाथायजों सोमोन्दो थाबावनाय आरो गुबुन सासेबो सुबुङा दायो खारखोमानानै दङ होननानै मिथिहोदों। प्रमद बर' सरकाৰৰ दिনত সেই হৰিণাগুৰি পালে যিটো ডাঙৰ বিল্ডিং বনাইছে, ইয়াতেতো কোনো MCLA EM নাথাকে, নিজেও থকা নাই, ইহঁতে নিজেও থকা নাই। এতিয়া এনে পৰি আছে সেইবিলাক বিল্ডিং যাতে ইউজ হয়, সেই বিল্ডিঙত থাকিবৰ কাৰণে আমি কাউন্সিলে প্ৰভাইড কৰিব পাৰিব বুলি মই কৈছোঁ। কোকৰাঝাৰ ইউনিভাৰ্চিটি বা বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি বা মেডিকেল কলেজৰ ষ্টাফসকলৰ কিছু যদি থাকাৰ কাৰণে যদি প্ৰব্লেম হৈছে, সেইটো আমি আপাতত এই প্ৰমদ বড়ো চৰকাৰৰ দিনত সেই হৰিণাগুৰি পালে যিটো ডাঙৰ বিল্ডিং বনাইছে, সেই বিল্ডিঙত থাকিবৰ কাৰণে আমি কাউন্সিলে প্ৰভাইড কৰিব পাৰিব বুলি মই কৈছোঁ। টিকেট জাষ্ট এপ্লাই কৰিব পাৰিব, সেইটো কেই তাৰিখৰ পৰা আমি এপ্লাই কৰিব দিম, ইয়াৰ ওপৰত আমি আলোচনা কৰিম। আৰু আমি মেনিফেষ্টোটো সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই কেনেকৈ কাম কৰি যাম এইবিলাকৰ ওপৰত আলোচনা কৰি মেনিফেষ্টোৰ বনোৱাৰ কাৰণে আমি দায়িত্ব দিব এইটোৱে। আৰু আমাৰ এতিয়াতো আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজ আমাৰ পাৰ্টি ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজ যিটো দিছপুৰ চলো যাত্ৰা সেইটো প্ৰগ্ৰাম যোৱাকালি শেষ হৈ গ'ল। এতিয়া আমি নেক্সট প্ৰগ্ৰামটো হ'ব সমষ্টি ৱাইজত দিল্লী চলো যাত্ৰা, দিছপুৰ চলো যাত্ৰা, সেইটো আমি কৰিম। স্যার সিট শেয়ারিংটো ফাইনাল হৈছে না? সিট শেয়াৰিং ফাইনাল হোৱা নাই, যিমানেই নকয় কিয় ফাইনাল হোৱা নাই। ফাইনাল হ'লে মোৰ মুখৰ পৰাই শুনিব আপোনালোকে, ঐ আলোচনা বিলোচনা কৰি আছে, যেনিবা বহুত মানুহে ডাউট কৰিছে কোনোবা সমষ্টিত বিজেপি এৰিব নেকি, কোনোবা সমষ্টিত BPF ল'ব নেকি। এইবিলাক বিজেপি কৰ্মী আৰু BPFৰ কৰ্মীৰ মাজত সেইটো বহুত সন্দেহ কৰি পেলাই আলোচনা কৰি আছে, কিন্তু এনেকুৱা একজাক্ট পিকচাৰ এতিয়াও অহা নাই।